गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआवहाय आङो माखासे खोथा मिथिहोनो थाखायसो दिनै बानायनाय जादों भिडिअआव बारा गोबाव जानाय नङा लोगोफोर बेनो जाहैबाय माने नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि सापर्टजों दिनैहाय आंनि चेनेला 25K साबस्क्राइबार जाबाय बेनि थाखायनो आं नोंथांमोननो मोनसे माने स्पेशल भिडिअ लाबोगासिनो दङ आंनि बे चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय बेयावहाय जोङो रिंकिजों आंजों मेन रल हिसाबै फाव खालामदों जिखुनु भिडिअआ माबायदि मारै जागोन बेखौ आं दानो खिन्थाथ'नो हाला जेब्ला नोंथांमोना नायगोन अब्लासो बुजिसिगोन ओमफ्राय दाथ' गासिबो भिडिअआ जोबखांजोबखाबाय जों खालामखांखाबायबो ओमफ्राय दा एडिटिं सोलिगासिनो लोगोफोर ओमफ्राय दा आरो मोनसे खोथा मिथिहोबावनो आं नोंथांमोन जाय आंनि चेनेलावहाय नोंथांमोना सिगांनिफ्रायनो भिडिअखौ नायबोयो बिसोर माखासे मानसिफ्रा मिथिबाय जानो हागौ कि आङो मोनसे मुभि खालामबाय थादोंमोन बेनो जाहैबाय माबायावहायमोन मा होनोमोनलाय आगष्ट सेप्तेम्बरावहाय आङो बानायदोंमोन बेखौहाय ओमफ्राय बेखौ सोरबा सोरबा माने मानसिफ्रा बाराद्राय माने मुभिया माने बाराद्राय भाइरेलबो जायासै खोमा बाराद्राय ट्रेन्डिंआवबो सोलियासै खोमा सोरबा सोरबा मिथियाखैबो ओमफ्राय बेखौनो दा मा होनोमोनलाय निउबो एपआव देखायसिगोन मुभिनि नामानो जाहैबाय सिमां रायजो मुभियानो जाहैबाय एसे कमेडि आरोना ओमफ्राय खिन्थु आं फाव खालामनानै जिखुनु जाया मुभिखौ आङो मोजांखौनो मोनदोंमोन आरो नोंथांमोनखौबो माने सोरखौबा एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन होननानै आं आसाबो खालामदों लोगोफोर ओमफ्राय बेखौ दा मार्चनि फार्स्ट उइकआव निउबो एपआव देखायसिगोन नोंथांमोनखौ बयखौबो नायगोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय बे मुभिया जाहैबाय आंनि सेकेन्ड टाइम जागोन आरोना आं फार्स्टआव माने मोदैयाव रल खालामखांबाय आङो सोरबा सोरबा मिथिखायोबो जानो हागौ बे समाव एसे उन्दैमोन आङो बारा आइडियाबो गैयामोन एबारहाय आङो बे सिमां रायजो मुभियाव आङो फिमेलावहाय मेन रल आर्टिस्ट हिसाबै आङो फाव खालामदों लोगोफोर माबायदि जादों बोरै जाखो नोंथांमोना एसे नायदो आंनि फुल मुभि रल एक्टिं खालामनायखौ नोंथांमोना नुवाखै जानो हागौ बेखायनो नोंथांमोनखौ आं नायगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर ओमफ्राय डेटखौ दाबो फाइनाल जाथ'वाखै जिखुनु जाया मार्चनि फार्स्ट उइकआवनो देखायसिगोन होननानै बुंदों जेब्ला डेटआ फाइनाल जाबावगोन अब्ला आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोबावगोन डेटखौ खोन्थानो थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो बेथ' बे थांबाय नालाय लोगोफोर बेखौ निउबो एपआव नोंथांमोना मार्चआवहाय नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय दा नै बे साननैसोनि गेजेरावनो आंनि बे चेनेलावहाय मोनसे ओरैबायदि स्पेशल भिडिअ जों लाबोगासिनो दङ आंनि थाखाय स्पेशल आरोना मानोना आं नोंथांमोननि थाखायनो बे भिडिअखौ लाबोगासिनो दङ ओमफ्राय दा भिडिअआ बोरै जागोन मारै जागोन आरो बेयावहाय माबाफोर मिस्टेकफोर जाबायबायोबा माबाफोर भुलफोर जाबायबायोबा आङो भिडिअआ रिलिज जायैनि सिगांनो नोंथांमोन नुयैनि सिगांनो आंनि माहा बिग्रोखाबाय लोगोफोर आंखौ जेरै अनसायदों बिदिनो आं नोंथांमोनखौ अनसायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो जिखुनु जाया दिनैहाय भिडिअआ बाराद्राय बिदि स्पेशल जेबो नंखाया मेन टपिक मोननैल'खामोन बेखौ नोंथांमोननो आं शेयार खालामबाय नोंथांमोना जिखुनु जाया आंखौ अनसायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आङो दा नै डाइरेक्ट बै भिडिअआवनो नुहैसिगोन आरोना लोगोफोर होमबा नेनानै थादो लोगोफोर बाय बाय